15 আগষ্টৰ ভিতৰত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ পুটুং কৰি সোমাই যাব। ঠিক আছে? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो आपडेट्सखौ लालांनो हागोन। जागायलांदिनि तो मिथिखानाय इन्ट्र'आवबो आं एसे होनानै होखादों इन्ट्र' भिडिअस। तो गोबां दिन नेखाबाय माथो बुंबावनो, मामाया निस्सय थगायबाय नामा, सावरायगोन एसे उनावहाय। तो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांगोरदिनि। बे मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा जिथुनेखि बावखुंग्रि फेस्टिभेल एक्चुअली दिनै जोब्बाय जानांगौ ना, लास्ट 12निफ्राय 14सिम। तो एसे एक्सिडेन्ट जानाय जोङो भिडिअसफोर नुनो मोनदों। नंगौ जायो, बेवहाय हाजोआ एसे ग्रं ग्रं। आंबो भिडिअस आपल'ड होदोंमोन। बियो जाहैबाय 2 बोसोरनि सिगाङावनो आङो थांदोंमोन बेवहाय। ओमफ्राय बेयावबो गोलैनाय नुनो मोनदों। ओरै ओंखारबोनायावहाय गोजौनिफ्राय दुद्रुनाय एसे ग्रं ग्रं, माने जायगाया एक्सिडेन्टआ जायो बेवहाय, जाया नङा। तो हाजोना बिराद मेंनायबो मोनखायो माने गाखोनायावहाय। दा जियानो हक जोंहा फेस्टिभेला जानानै थांबाय। बैसागुआबो नांबाय। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। बे आपडेट्सआ जाबाय जोंहा मामाया फोसावनानै होखादोंमोन। तो बेबायदिनो 10,000 आइजोफोरनोहाय होगोन SHCनि ना। गोबांथार नेबाय आरो माखासे निउसफोरावबो जोङो फोसावनायबो नुनो मोनबाय। बैसागुनि सिगां मोनगोन नामा, मोनदों बबेबा जायगाफोरावहाय ना, बैसागुनि सिगांबो मोनदों। दा डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट बेबायदिनो होलांगोन ना मागोन, दा बेखौ समासो खिन्थासिगोन आरो मामायासो मिथिसिगौ आरोना। गोबांफोरानो मोनाखै, नाथाय बैसागुनि सिगां मोनगोन होननानै गोबां दावराव जादोंमोन। खालि जोङो बिहालि समस्तियावल'सो मोननायखौ नुनो मोनदों बा चेक होनायफोरखौ जोङो नुनो मोनदों। बाखि दस्रायावहाय जोङो दासिमबो बेबायदि मोननायखौ जोङो मिथिनो मोनाखै बा नुनो मोनाखै आरोना। तो आङो एसे क्लिप्स होनानै होलांगोन। मामायाहाय मा फोरमायबावदों, माब्ला हाबगोन, थारैनो आगस्ट सहैगोन नामा। तो एसे क्लिप्सखौ होनानै होलांदोनि। भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नेनानै थादो। जायफोरना नामफोर फैनानै दंखायोना, तो मोनगोन। आरो फनखौ एसे अन लाखियोब्लानो जाबाय। कल्सफोर फैनो हागौ ना, तो कल्स फैयोबा रिसिभ खालामोब्लानो जाबाय आरोना। एसे रिसार्च खालामनानै लाखिखा, नङाबा प्रब्लेम जायो। तो আপডেটসা बेखिनियानोमोন। गोजोन्थों, बाय। আরে মোৰ কথাবোৰ ক'ৰবাত টিভিত ৰেকৰ্ড কৰি ৰাখক, তেতিয়াহে গম পাব মই কথা মতে কাম কৰিছো নে নাই। আছে নে নাই ৰেকৰ্ডিং? আচ্ছা, এই টিভিৰ কেমেৰাবিলাকে কৰি আছে, তাৰ পৰা দি দিম আপোনালোকক ৰেকৰ্ডিং, হ'ব? তাৰ মানে যিবিলাকে ফৰ্ম ফিল আপ কৰিলে তেওঁলোকে ইলেকশ্যনৰ ঠিক পিছতেই 15 আগষ্টৰ ভিতৰত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ পুটুং কৰি সোমাই যাব। ঠিক আছে?